बबाव थाङो बबाव फैयो गारि सालायो थाङो देलाय जों जिखुनु रायलायनायखौ मोनथिया आरो दा बबाव दंहैयो फिसाजोआबो गाबदों दा फैफिनबानो जाबाय आरो गाव ओमफ्राय दा जेनेबा नोंसोरो आब'मोन गासिबो फैफिननायखौ लुबैयो ने आयं ने फैफिननायखौ लुबैयो ने बयबो नोंसोरो गामि हिसाबै जेनेबा बजबनानै लानो सिगांथारावनो आंनि चेनेलखौ मोजां मोनना नायगिरि साफ्रोमखौबो आङो हामबाय हरग्रोयो दायो आङो दंफैयो चिरां डिस्ट्रिक्ट सामथाइबारि VCDCनि सिङाव थानाय मोनसे गबफारा गामियाव दा बेयाव बेबायदिनो मोनसे दुखुनांथाव जाथाय जादों सासे हाबा जाखानाय आइजोआ गावनि अन्थाव बाथाव उन्दै गथ'खौ गारनानै खारदों दा बियो आन्दाज खालामनाय बायदिब्ला गुबुन हौवाजों खारदों जानांगौ दा एक्चुअली हिन्जावनि न'आ जादोंमोन जाहैबाय चिरां डिस्ट्रिक्ट रौमारि खाग्राबारिनिमोन दा बियो हाबा जाफैदोंमोन बेबायदिनो सामथाइबारि VCDCनि सिङाव थानाय गबफारा गामियाव दा बेबायदिनो हौवानि न'खर आरो हिन्जावनि न'खर मोननैजों मिलायलायनानै गुरुबासानि आउटपस्टआवबो इनफरमेसन होफैबाय आरो बेजों लोगोसे गुरुबासानि आबसु अफिसावबो इनफरमेसन होनाय जाबाय दा बेजों लोगोसे आङो बेखौनो रिकुवेस्ट खालामबावगोन जाहैबाय दा गथ'आ ओरैबायदि गाबगासिनो दङ दा बे भिडिअखौ जायफोरा नायदों अननानै शेयार खालामनानै हो जाहाथे बे गोमानाय आइजोआ बे न'खरसिम मोनफैफिनो दा आङो बेखौनो गुरैयै खावलायहरनाय थाबाय फार्स्टआवनो जायबा खारनानै दं एबा गोमानानै दं बिनिनो फिसायनावनो आङो सोंनानै लानोसै आंनि मुङा जनस बसुमतारी होनो आरो जोंनि हिन्जावनि नामखौ जौगा बसुमतारी होनो दा जेनेबा बियो थांनाय खय थारिखसोआव खारदोंमोन जेनेबा बियो बुधबार खालि खारदों 3 थारिख गोग्लैयो ने ओमफ्राय जेनेबा नोङो बे खारनाय समाव अबाव दंमोन जेनेबा आं गुवाहाटियाव दंमोन आच्छा नोङो जेनेबा गुवाहाटियाव खामानि मावो ने ओमफ्राय जेनेबा नोंजों माबा मोनसे नांलायनायफोर जादोंमोन नामा जेनेबा न'खराव माबा मोनसे जेंनाफोर जादोंमोन नामा जेनेबा जेबो नांलायाखै ने ओमफ्राय जेनेबा जि नोंनि बे मिसेस बियो खारबाय एबा गोमानानै दं नोङो जेनेबा नोंनि मिसेसनि सायाव माबा मोनसे डाउटफोर दं नामा जेनेबा मबाइलखौ रायज्लायनायखौ खनसे नुदोंमोन आं ओमफ्राय आं न'आव फैनायाव बैसागु समाव माने आं दर खेवनो थिननायाव ओमफ्राय सोरजों रायज्लायदों मोनफैनायाव बियो माने बे सिगाङावनो माने नाम्बारखौ दाननानै दोनबाय आरो आंनि गारांखौ खोनानानै ओमफ्राय ओमफ्राय जेनेबा दाथ' बियो जेनेबा खारबाय दा नोङो जेनेबा मा खालामजानो सानो जेनेबा दाथ' मानसिखौथ' मोनबा नांफिनगौ ओमफ्राय गथ' सासे दं उन्दै 4 बोसोर दा बेनो ने गथ'आ दा गथ'आ बे सासेल' बे सासेल' फैफिनथोंसै आंनि हिन्जावा गथ' सासे दं सोर नायनो आंबो खामानि मावो नायग्रा रावबो गैया दा जेनेबा मादैया मा बुंहरनो गोसो दे नोंनि नोंहामजोनि सायाव गावसो फैसनजानो लुगैबायबा आंबो फैसनजानो लुगैयो गथ' दङ उन्दै दङ दा नों गथ'खौ नोङो लायो ने नानि नों मामिखौ फैफिनजानो लुबैदों दा नानि ने दा नायदो ने उन्दैसा गथ' ओरैबायदि बिमाखौ गोसोखांनानै गाबगासिनो दङ सान हर गाबो दा आं रिकुवेस्ट खालामनो गोसो जादों जायबा बे उन्दैसा गथ'खौ गारनानै खारलांदों बे बिमाया जेरावखिया थाया मानो बे भिडिअखौ नुसनबायदोंब्ला अननानैहाय न'सिम गिदिंनानै फैफिननो थाखाय आं खावलायनाय थाबाय दा नै ओरैबायदि अना खाना बिबैजों दङ गाबगासिनो दङ मादै जेनेबा मोनाफ्राव गोसोखांनानै गाबोना गाबा बियो गाबो सानफ्रोमबो गाबो ने नै उन्दैसा गथ' ओरैबायदि अना खाना दाबो आं नुफैदों गाबगासिनो दंमोन बिमाखौ गोसोखांनानै मानो होनना बुङोब्ला बुहुद दुखुनांथावनि बाथ्रा आरोना दा अननानैहाय फैफिनोब्ला बुहुद मोजां आरोखि ना ओमफ्राय दा जेनेबा नोंबो नेनानै थाबाय थागोन ने जेनेबा थागोन दा जेनेबा नै जायबा हासबेन्ड बिबो माने अराय समनि थाखाय नेनानै दं आरोखि ना ओमफ्राय दा जेनेबा आङो आदैनिफ्रायबो मिथिनानै लानोसै नैबे आदैयानो जादों जाहैबाय जिथुनाखि खारदों बिनि बिहाव जायो ओमफ्राय बेजों लोगोसे नैबे आदैयानो जादों जाहैबाय बियो माने गामिनि गावबुरा दा आङो प्रथमावनो सोंनानै लागोन ओरैहाय जिथुनाखि खारनायनि बिहावनाव ओमफ्राय आदै जेनेबा खारदों ओमफ्राय नों एसेसो इन्दिट मोनदोंमोन नामा नोंनि नोंहामजो खारनायनि सायाव आंथ' मिथियाखै खारनायखौ माला थांखो आंथ' मिथिस्लाबाखै ओमफ्राय जेनेबा ओरैनो नोंसोरजों न'खरफ्राव खामानि मावलाबाय थागोन जेबो नांलाय खमलायबो जाखायाखै जेबो नांलायाखै खमलायाखैबो गावनि हारसिंनो दालाय माबायाव अबेबा फन नाम्बारजोंनो सोरनिबा रायज्लायनानै खालामबाय बियो
सिगांनिफ्रायनो रायज्लायबाय थायोनो आरो आंबो एसे खोनासंबाय थादों आरो नोंनाबो नंगौ एसे नों आइडिया मोनखाबाय जेनेबा दाउट खानाया ओमफ्राय बेजों लोगोसे आङो गामिनि गावबुरा नै दा आं आदैनाव सोंबावनोसै दा एक्सुवेलि गामि हिसाबै आदैमोना जिथुनाखि बे गोमानानै थानाय सासे आइजोआ फैफिनोब्ला गामि हिसाबै जेनेबा बजबनानै लाफिनो राजि दा ना खेबसेयासो माबायो गालिफ्रांनो हागौ उनाव खिजानो मोजां जायो खोमा बेनिखायनो मालाय गथ' गथायबो दङ नालाय बे आरो गावनि माबा बे हासबेन्डआबो मोजां होनखाबाय जाहाथे बे गथ' देरफुनायखौ मोजां फैनानै खांफैयोब्ला रायजोफ्राबो बजबफिनदो आरो आंखौबो जाहाथे गोदोनि बायदि जा रखम माबादों बाहायनानै दाजाथोंसै आंबो मोजाङै अननानै दङ गोदो जा रखम अनदों बिदिनो अनगोन बेनिफ्राय मोजां फैना थाफैथोंसै बे खोथाखौ बाहायदों आरो जोंहाबो रायजोआ जेबो आपत्ति गैया बिसिनि संसारखौ जों सिफाया लाबोबानो जायो आरो दा नायदो नै बेबायदि सिकिउरिटि गारिबो बायनानै होदोंमोन गारिया गोदान अनलि मास मोनथामसोल' जादोंनो दा नै गारिखौबो गारनानै थांनाय जाबाय आरो न'आथ' बेनो नै ओमफ्राय दा बेजों लोगोसे नै गामिनि गोबांथार आब'मोना मादैमोना फैनानै दंफैयो नै ओमफ्राय बेजों लोगोसे आङो फंनैसो मिथिनानै लानि ओमफ्राय आब' जेनेबा जिथुनाखि गोमानानै दं बियो जेनेबा सोरजोंबाफोर नोंसोरनि मोखाङाव फनफोर रायज्लायोमोन नामा जेनेबा जोंथ' मोनथिया रायज्लायनायफोरखौथ' मोनथिया बेबा बबे समाव सोरजों रायज्लायो सोरजों मायो आरो फिसायबो गैयाना गोसोबायदि न'आव थानाय हारसिं बबाव थाङो बबाव फैयो गारि सालायो थांनो देलाय जों जिखुनु रायज्लायनायखौ मोनथिया आरो दा बबाव दंहैयो फिसाजोआबो गाबदों दा फैफिनबानो जाबाय आरो गाव ओमफ्राय दा जेनेबा नोंसोरो आब'मोन गासिबो फैफिननायखौ लुबैयो ने आयं ने फैफिननायखौ लुबैयो ने बयबो नोंसोरो गामि हिसाबै जेनेबा बजबनानै लानो दा बयबो फैफिनजानायखौनो लुबैदों नै दा बुंबाय थायो उन्दैया बिमाखौ गोसोखां गाबाय थायो ने दा नै निस्सय खोनाखाबाय जिथुनाखि गथ'आ गाबगासिनो दङ बेनिखायनो जेरावखि थाया मानो फैफिनोबा बुहुत मोजां आरोना ओमफ्राय बेजों लोगोसे गामिनिबो मस्ट वेलकाम खानै